खुलुमबाय आं दानस्रां बर' नोंथांमोना नायगासिनो दं जोंनि इउटिउब चेनेल दानस्रां भिडिअ दिनैनि एपिसोडआव जोङो मेट्रिक आनजादनि फिननाय बिलाइ माबोरै रिचेक खालामनो एबा आनसार शीटखौ माबोरै नायफिननो बेनि सोमोन्दै दिनैनि एपिसोडआव जोङो फोरमायनो लानाय जादों। गिबि गिबियावनो जोङो मेट्रिक आनजादाव उथ्रिनो हानाय साफ्रोमबो फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय हाजासे गोजोन हामलायनाय बावहरबाय। भिडिअखौ जागायजेननायनि सिगाङावनो जोङो मोननैसो गोनांथार इनफरमेसन नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों। 2020 मायथाइयावहाय गासै 3,48,733 फरायसाया मेट्रिक आनजाद होदोंमोन, मेट्रिक आनजाद लिरदोंमोन आरो बेनि गेजेराव गासै 2,27,750 फरायसायाहाय मेट्रिक आनजादखौ उथ्रिनो हायो। 2020 मायथाइयाव गासै उथ्रिनायनि हारा एबा पास पार्सेन्टेजआ जाबाय 64.8 जौखोन्दो। अके, आसामनि गेजेराव उथ्रिनायनि हारआ बांसिन शिबसागर जिल्लायाव गासै 83.92 जौखोन्दो। थांनाय 10 बोसोरनि आसामनि रिजाल्टखौ नायोब्ला 2013 मायथाइयाव आसामाव जौखोन्दोआ बयनिख्रुइबो बांसिनमोन, गासै 70.71 जौखोन्दो। बे बोसोराव गासै 5,947 फरायसाया डिस्टिंसन एबा 85 जौखोन्दो लानानै पास जानो हायो आरो 10,815 फरायसाया स्टार मार्क्स एबा 75 जौखोन्दो एबा बेनिख्रुइ बांसिन पार्सेन्ट लानानै उथ्रिनो हायो। 595 नम्बर लानानै दरं जिल्लानि धृतिराज बास्तव कलिताया आसामनि गेजेरावनो मोननो हायो सेथि मासि। धृतिराज बास्तव कलिताया बे टप 10 फारिलाइयाव सेथि मासि आवग्रिनो हायो। गुबुन फारसेथिं आसाम हाइ माद्रासा आनजादाव 63.67 जौखोन्दो फरायसा फरायसुलिया उथ्रिनो हायो। बरपेटा जिल्लानि यामिन आलिया 552 नम्बर लानानै हाइ माद्रासा आनजादाव आसामनि गेजेरावनो सेथि मासि आवग्रिनो हायो। दायो जों माबोरै आनजाद बिलाइखौ रिचेक खालामनो एबा नायफिनहोनो बेनि सोमोन्दै जोङो फोरमायदिनि। बोसोरफ्रोमबो गोबां फरायसाफोरनिनो गुबुन गुबुन आयदायाव मोननो हानाय नम्बरनि बेलायाव गोरोन्थि नुनो मोननाय जायो। गुबुन गुबुन जाहोनाव बेबायदि गोरोन्थिफोर फैनो हागौ। साननाय बायदि मायबा साबजेक्टआव नम्बर फैयाब्ला फरायसाफ्रा गावनि बहिखौ रिचेक खालामनो हायो। सेबाया आनजादनि फिथाइ फोसावनाय बुकलेटआव बे बोसोराव माबोरै रिचेकिं खालामनो आर'जलाइ गथायगोन बेनि सोमोन्दै फोरमायदों। स' प्रसिजारा माबोरै जागोन मोजाङै मिथिनानै ला, नङाब्ला सोरबा मोजां इन्टारनेट बाहायनो गोरों मानसिनि खाथियाव थांनानै जाहाथे एप्लिकेसनखौ गथाय बेखौ खावलायबाय। मानोना एप्लिकेसननि प्रसेसआ अनलाइन जागोन आरो बे अनलाइन प्रसेसआव एप्लाइ खालामनानै रिचेकिंनि थाखाय आर'जलाइ गथायनो हागोन। स' बे प्रसिजाराव नोंथांमोना seva.online.org बे वेबसाइटआव थांनांगोन। बे वेबसाइटआव थांनानै नोंथाङा एप्लाइ फर रिचेकिं अर फट'कपि उइथ रिचेकिं अफ आनसार स्क्रिप्टस बे लिंकआव नोंथांमोना थुनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। बे अनलाइन एप्लाइआव नोंथांमोना 350 रां फिस हिसाबै जमा होनांगोन। 8 जुन खालारनिफ्राय 22 जुन खालारसिम रिचेकिंनि अनलाइन आर'जलाइ गथायनाय जागोन आरो बेवहाय फोरमायदों 30 साननि गेजेराव आनजाद बिलाइनि रिचेकिंनि फिथाइखौ फोसावनाय जागोन। 30 साननि गेजेराव जायफ्रा रिचेकिंनि थाखाय आर'जलाइ गथायबाय बिथांमोननि आनजादनि फिथाइखौ 30 साननि गेजेरावहाय फोसावगोन। जुदि रिचेकिंजों लोगोसे नोंथांमोना फिननाय बिलाइनि फट'कपिखौ नागिरो, फट'कपिखौ जुदि नोंथांमोना मोननो नागिरो अब्ला नोंथांमोना गावनि एप्लिकेसनजों लोगोसे नोंथांमोना गावनि एप्लाइ खालामनायाव नोंथांमोना आर'जलाइ गथायनायाव नोंथांमोननि मेट्रिक आनजादनि एडमिट कार्डनि स्केन कपिखौ नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन आरो लोगोसे 550 रां नोंथांमोना फिस हिसाबै जमा होनांगोन। रिचेकिंनि फिथाइ फोसावखांनायनि 15 साननि गेजेराव रिचेकिंनि फिथाइ फोसावखांनायनि उनाव 15 साननि गेजेराव सेबाया थिखानाय रिचेकिं बहिनि फट'कपिफोरखौ जमा होगोन। लोगोसे बेखौ फोसावदों दि बहिनि फट'कपि मोननो थाखाय नोंथांमोना सिगांनि बायदि RTI एबा राइट टु इनफरमेसन आर'जलाइ होनायनि गोनांथि गैया। स'
स' दिनैनि बिजिरा बेखिनियानोमोन जुदि नोंथांमोना जोंनि भिडिअखौ एसेफोरल' खामानियाव फैगोन बायदि मोनोब्ला एबा इनफरमेसनफोरखौ मोजाङै नोंथांमोननो होनो हादों होननानै सानोब्ला एबा भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै लाइक कमेन्ट आरो शेयार खालाम नायगोदान रायजो राजा नोंथांमोना जोंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै ला आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै ला जोबथारनाय भिडिअखौ नायनो थाखाय साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ साबायखर बावनानै दिनैनि एपिसडखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों खुलुमबाय।